남자는 거 알아. खुलुमबाय रायजोफोरनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' नायलांबाय दा नोंसोरो नोंथांमोना इसको इधर से लेना है Masa ada mungkin juga. So guys, ang macam macam udah. Aku perlu lama dulu. Bos apa kan? Oh, bos tak suruh lama nak. Orang tak? Mana baik apa punya ayah nabi. Nói đây không ạ? Để rớt là gạo. Oh iya. Ra bên đây xem mẹ. Đây không thế nào ạ? Nang boleh be? Jangan. Pergi aja kan? Oi Rara, jasiang kagir teman. Rara, jasiang kagir deh. Di umur kah? Asyik obat soalnya. Orang pada baisan dulu mereka malu. Hey y'all, come look at this. So guys, जोङो नै माइ सौनांगासिनो बैसागु बोथोरनि आरो रंजालि बैसागुनि गासैखौबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। अखा हानानै अखायानो सुद्द दिनसो हाबाय, माइ लामनायानो मोजां रानाखै होमब्लाबो बैसागु जानो गैया सौहाबा। आं सौआ होनदोंमोन हिन्जावा अख्राथार मानिया सौहैनांसिगोन आं दा। नोंथाङा मा बुङो? Apa bukan main coba menjaga nengkoma? ओमफ्राय सौहाबा? Coba gaya dan mata. आरो माइ सौहाबा नै गुन्दैबो गैया। Bundi dia. अमानो होनो जोङो गामियाव थांगासिनो माइ सौनो। तागत बिराद बोलो दोङो। ओइ नोंनिखौ लानो। ओइ नैबे रेजें। Rejeng, lah nunggu. थै मा जाखाबाय नालाय Rejengnya. थांगासिनो। Bisa tuh dah. Full. Full lah ni nak, ber. Baiklah. So guys, माइ सौनायाव ओरैबायदि मानसै जाम जालायदो जों थाब सौनो मोनगोन ना मोना गेरेन्टि गैया, मानसिया फोथैना दोनखायो। स' केमेरामेन खोन्थाग्रो खैजोन मानसि
फाइनालि गास जों नै माइ साइफोरखौ बोखायजोब्बाय ओमफ्राय बिराद मानसि जाना दोङो एखेबारे दा दिनै सौखांगोन सौखा पात्ता गैया नेगासिनो बिराद गोलोमबायबो माइ नारनानै स' नेबाय थानोसै नोंथांमोन देखायनि आरो माइ मिल खाथियाव आं ब्लग लानो हायाखै बिराद हाखार जादों ओंखायनो आं नै साइडआव फैनानै नोंथांमोननो ब्लगखौ देखायगासिनो औ फाइनालि गास नै हर जालायलायबाय माइ सौखाङाखै दाबो इमान मानसि जाना दोङो दाबो माइ सौनायाव हरनि खैथा जाखोलै टाइमा 6:41 जाबाय दासिमबो माइ सौगासिनो बैसागो बोथोरनि उपाय गैया नेनांदो जाम जालायलायदो दिनै आरो नैबे जोबनायनि उनाव जोंनि ओमफ्राय नैबे जोंनि जोबखांनायनि उनाव आरो सानैनि बावसो नेनानै बिथांमोना गमैनो 10थासिम जालांगोन जों दा नेगासिनो उपाय गैया जों साननि 4थासोआव फैदोंमोन 4थासोआव नेगासिनो नै सौगासिनो दाबो रेडि ना माइ सौनो रेडि जाबाय नामा बासोबाय हर जानायखाय उपाय गैया बेटि सौनांगो हर जाबाबो स' फाइनालि गाइस माइ सौयै हरनि 8थासिम सौदो आरो अखा हानानै ओरैबायदि डिस्टार्ब जादों फैनो हायाखैमोन न'आव स' जेने तेने न' मोनफैदो माइ सौनानै मोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम भिडिअ नायजोबनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं थेंक इउ बाय बाय